माथो होनबा जों बेफोर बाथ्राखौ सानोब्ला एसे दुखु मोनो आरो साननो गोनां जायो आरोना बेफोर बाथ्राखौ खोनानायनि गेजेरजोंनो थारैनो बे एकर्डआ बिजेपि सरकारजों बिजेपि हानजाजोंसो जामारनाय नामा जोंनि बिटिआर गोरोबथाया माखासे सावरायलायनायनि गेजेरजोंसो जामारनाय नामा बेनि थाखायनो दिनै जोंनि मावनांगौफ्रा बिजेपि नङाब्लानो मावफुंजानाय नङा। हेल' लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव सावरायज्लायनो बा फोरमायज्लायनो दा मिथिज्लायनो होननानै स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बे समाव जोबोद दुखुनांथाव आरोना दुखुनांथाव जोंनि थाखाय जोंनिनो सासे बारग' एनडिएफबि बिथांखौहाय केसआव कर्टआव नुजाथिनायाव केसनि थाखाय बै समावनो हमनानै फिन जोबथेसालियाव सोनानै दोनदों बे बाथ्राखौ जों मिथिदों आरो नुनो मोनदों। बेजोंनो लोगोसे ना जोंनि बर' हारिफोरजों मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय होननानै नरेन्द्र मदि बिजेपि सरकारा आसाम सरकारा जोंनि सायाव बेबायदि जोबोद बाख्नायनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायो नाथाय दिनै मानो बेबायदि खालामदों जोंनि हारिनि मानसिफोरनि सायावहाय ना फैगौ 17 अक्ट'आव नामा गुवाहाटियाव नरेन्द्र मदि फैनो गोनाङा बेयावहाय दिन्थिफुंनो थाखाय दिनै जोंनि बर'फ्रा बागुरुम्बा हारिनि मोनसे ट्रेडिसनेल मोसानाय जायखौ दिन्थिफुंनो थाखाय दा प्रेक्टिस खालामबाय थादों बेनि नुथायखौबो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बे समाव थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो बेनि उनावहाय जों माखासे बाथ्राखौ सावरायनोसै दिनै नोंथांमोना मा सानो। थ' नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ खोनाबाय जानांगौ थ' माबायदिहाय बागुरुम्बा मोसानाया प्रेक्टिस सोलोंनाय जागासिनो दं आरोना बेखौ दिन्थिफुंनो नरेन्द्र मदिनि सिगाङाव दिन्थिफुंनो जायानोखि जोंनो लागै मोनसे गोजोन गोरोबथाखौ लाबोनानै होबायनो आरोना बर'फोरनि लागै फारसेथिं मा खालामदों जोंनि दावहारु जोहोलाव बारग' एनडिएफबिफोरखौ थाखानाय केसनि सायाव कर्टआव हाजिर जाहैनाय समावनो इनायै इना हमनानै फिन आरोबाव जेलाव सोनानै दोनफिनदों। आं दिनै बेखौसो बुंनो सानदों जाय दिनै हमनानै दोनहैफिनजादोंना बिथांमोननि गोसोआव मा बेसेबां दुखु सहायनांदों मा साननो गोनां जादों दिनैनि दिनावहाय बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव आं गोबां फेसबुकआवहाय नुदों आरोना कमेन्ट खालामलायनायफोरखौ सोरखौ मा खोनासंनो दिनैनि बे समावहाय ओरैबायदि कमेन्ट खालामदोंना मानसिफ्रा मा होनदों टाइगार इज बेक हाग्रामाया फैफिननायखायनो बेफोरो जादों सोरबाबा बुंदों गोरोबथायानो बोरै खालामखो गोरोबथा खालामनानै जेलनिफ्राय गनायनि उनाव आरोबाव बोरै जेलाव सोजानो मोनखो सोरबाबा बुंदों हाग्रामा महिलारि जायानोखि दायो बिटिसिनि चिफ बिथांनि थाखायनो बेफोरो जादों बिटिआर एकर्डनि खामानिफोरखौ मावफुङाखै बियो बिनि थाखायनो बेफोरबायदि जादों। नोंथांमोना मा बुंनो सानदों दिनै बेफोरनि सायाव ओरैबायदि कमेन्ट होलायगासिनो दङ गावजों गाव आरोना गावजों गाव गुबुनखौ नङा गाव बर'जों बर'। स' नोंथांमोना मा बुंगोन रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा भिडिअखौ नायदों बे समाव नोंथांमोनाबो कमेन्ट खालामदो मा फोरमायनो सानदों गोरोन्थिया हाग्रामानि ना गोरोन्थिया प्रमद बर'नि गोरोन्थिया जों रायजो राजानि ना गोरोन्थिया बै दावहारु जोहोलाव एनडिएफबिफोरनि ना गोरोन्थिया भारत सरकारनि आसाम सरकारनि ना बिटिआर एकर्डआवनो ना मोनसे जोबोद गोरोन्थि जालांबाय जोंहा नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो। दिनैसिम सोरबाफोर दावहा नांनानै सोरजोंबा गोरोबथा खालामनायनि उनाव बेबायदिनो बेखौ फिन साजा होनाय सै होनाय बेफोरबायदि गोरोबथाखौ जों नुफेराखैबो नुनायबो नङादां आरोना नाथाय जोंनि बर'नि गेजेराव जाबाय बेयो बोरै गोरोन्थि जालांखो आरो गोबाङा बुंदों दिनै बिटिसि
एकर्डआ मोनसे संबिधानजों गनायजानाय मोनसे गोख्रों मोनसे गोरोबथा नाथाय बिटिआर एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टल' जाय एग्रिमेन्टखौ बिजेपि सरकारजोंसो खालामदों बिजेपि सरकारजोंसो संबिधानजों नङा ना संबिजिरजों नङा गोबाङा बुंदों दे आंनि बुंनायल' नङा बे बाथ्राया आं मिथिनायाव मानसिफोरनि बुंनाय बाथ्राखौ बुंनो सानदों दिनै बिटिआरआ संबिधानजों संबिजिरजों दाजानाय मोनसे गोरोबथा नङा ना जाय गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय गोबां मा होनो गुबुननि माबा खालामनो गोनां गैया आरोना सोरखौबा सरकारखौ दोनबाय थानो गोनांथि गैया जि बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा जाय खामानिखौ मावफुंनांथारगौ संबिजिरनि गेजेरजों मोनसे दाजानाय मोनसे गोरोबथा ना गोरोबथाब्ला नाथाय जोङो गोबां समाव नुबोबाय आंनि बुंनायखौ नोंथांमोना गाज्रिबो मोननो हागौ गोबाङा आरोना पार्टिखौ लानानैहाय जोंहा बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनो थाखाय जोंनो बिजेपि सरकारखौ नांथारगौ उमुक सरकारखौ नांथारगौ होननानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां बुंबोबाय बिजेपि सरकार गैयाबा जोंनि गोरोबथाया बे मावफुंजानाय नङा होननानै माथो होनबा जों बेफोर बाथ्राखौ सानोब्ला एसे दुखु मोनो आरो साननो गोनां जायो आरोना बेफोर बाथ्राखौ खोनानायनि गेजेरजोंनो थारैनो बे एकर्डआ बिजेपि सरकारजों बिजेपि हानजाजोंसो जामारनाय नामा जोंनि बिटिआर गोरोबथाया माखासे सावरायलायनायनि गेजेरजोंसो जामारनाय नामा बेनि थाखायनो दिनै जोंनि मावनांगौफ्रा बिजेपि नङाब्लानो मावफुंजानाय नङा ना जायफोरा गोरोबथा खालामदों दावहा नांनायखौ हाथियार दोनथ'नानै बिथांमोनाबो दिनै फिन आरोबाव थगायनानै जोबसियाव सोनानै दोनजानो गोनां जादों बेफोरबायदि माखासे जोबोद साननो गोनाङा जोंनि हारिनि गेजेराव जानानै थाबाय आरोना दायो गोबां बेले बेजे राजखान्थिखौ लानानै ना सोरबा सोरखौबा लानानै बेफोरबायदि जाथाया जादों आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोना मा सानदों दिनै भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना कमेन्ट खालामनानै बे समावहाय एसेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ लोगोफोर बाय